आदा खुलुमबाय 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 आंखौ सिनायना फैलाव बसुमतारी माने सिनाया बैयो ब्रजेन बर' सिनायदों आदा खुलुमबाय बेबो माने हारिमुनिनो मानसि दामनाय देनाय अस्ताद मादाल दामनाय आं बिराद मोजां मोनो मादाल सिफुंबो दामनो सिफुं आं डेन्स गासै रोंजोबो आंबो आच्छा खोथा जाहैबाय जों नोंनाव मोननैसो खोथा सोंफैदो दे सुन मा खोथा बे माने नोंथ' हारिमुआव बेसेबा उन्दैनिफ्रायनो माने आगान होदों ना होमबा बर' हारिमुआव नोंहाथ' एकदम उन्दै माने मथा मथि 20 बोसोरसोनिफ्राय 20 ओरैहाय नोंनिया जोनोमा बहा जानाय जोनोमा आंनिया रङियाव जोनोम सेथि रङिया बङालिकुसियाव जोनोम सनखौ गोसोआव दं जोनोमनियाथ' सनाथ' माने बेसेबां जाखो दे दोनदो इखौ बावहायबा दोनदो ओमफ्राय बे गुवाहाटियाव माब्ला फैनाय गुवाहाटियाव फैदों आं 74आवनो 74 होमबा सेंग्रा दब नोङो ना बे समाव आं बहुत मेथाइ खेबाय बेहाय आहंगाव र' बेखौ आं सोंगोन उनावहाय बेयाव फैनानै नों भारा न'आव दंमोन ना निजाहा बेयो नोंनि निजाखामोन आं जितिया प्रथम फाय आंखौ थानेस्वर आदाया लाना फैदों थानेस्वर बर' ट्राइबेल सभानि प्रेसिडेन्टमोन बेयो बै समाव खायथ' सभानि भाइस प्रेसिडेन्ट आरो बिबुरा कलेजनि बि भाइस प्रिन्सिपालमोन थानेस्वर बर'आ ब्रजेनायसोदोंबो आंखौ लानानै फैदो घटनाया जाबाय मा इयाव बर' सोलोंनांगौ बर' मोसानाय सोलोंनांगौ नैबे एरियायाव मेथाइ रोजाबहोनांगौ बर'नि सेन्टिमेन्टखौ बेवहाय बयनोबो सोनानै नांगौ बिनि बर'फोरा बर'बाबो बर' रायज्लायनो रोङा बर' सेन्टिमेन्ट गैया गतिके बेखौनो लाबोला थिग जागोन होननानै आङो सानसे लाना फैदों 74 सनाव ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो आहंआव थानानै बिभिन्न धरनर सेंग्रा सिख्लाफोरजों लोगो नांनानै मेथाइ सिखायो आङो गान लिरनाबो होयो एगिदिनो आङो बेवहाय माने खल्ल' नभेम्बर जायो थानेस्वर आदामोना बेवहाय खल्ल' नभेम्बर फाथियो कमला दास बर' दङमोन बिथिं माबा दङमोन जोंनि खायथ' सभानि मानसि जथेस्थ' दंमोन घनश्याम दास नार्जारि मोना दङमोन बेवहाय होमबानो आंखौ लानानै फैयो थानेस्वर आदाया मेथाइ खननो थाखाय आरो गान गायनो थाखाय मोसाहोनो थाखाय बर' सेन्टिमेन्ट लाबोनो थाखाय बिदि लाबोनानै आं बहुद सेन्टिमेन्ट होबायबो आं बर'नि होमबानो होमबा समाव सिनेमायाव गब्बर सिंनि मेथाइ माबा सिनेमा सलायदोंमोन आं टुपि गानबाय थायोमोन बिनि मानसिफ्रा आंखौ गब्बर सिं होननानै माने बिनि मानसिफ्रा नोंखौ टपि गाननायखाय गब्बर सिं बुङोमोन ना गब्बर सिं मोननाय माबा सलायना दं सले सिनेमाया गब्बर सिं बायदि नुनो आंखौ बयबो गब्बर सिं होननानै एदावोमोन दारि सारि लाखायोमोन ना दारि सारि दोनखायोमोन बै समाव टुपिबो गानोमोन आं टुपिखौ मानो गानोमोन आदाया गाज्रिमोन ना सोंनायनि टुपिखौ आङो थारमाने खानाय खमखाय उन्दैनिफ्रायनो टुपि गानदों आंहा माबायाव थानायनिफ्राय रोङियाव थानायनिफ्रायनो टुपि गानदों आङो सेंग्रानिफ्रायनो खानाया एसे खमखा आच्छा ओंखायनो नों टुपि गानो ओमफ्राय बेहाय फैनानै नोङो बर' गाननि माबायाव हाबबाय मा थांखि दंमोन नोंहा बर' नोंथ' असमियाबो रोजाबना जानो हागौमोन असमिया रोजाबबाथ' दा धोनिसिन जाबायमोन नोंहा मा थांखि दं बर' जि आंथ' मिथियामोन खिन्थु मेथाइ खननो नांगौ मेथाइ खननानै मोजां मोनो गतिके आरो बेलेग सिन्था माने मेथाइ खननानै जानो मोनजागोननि बाथ्राखौ माखौ भाबियाखैमोन मा जादों बेवहाय फैनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरैहाय मोसाहोनांगौ बोरैहाय नाटक खालामनो नांगौ बोरैहाय बाथ्रा बुंनांगौ बेखौनो सोलोंदोंमोन आं सोलोंदोंमोन थियेटार खालामनाय माबा खालामनाय नाटक खालामनाय होमबानो आङो रुपालि नाटकखौ आं खालामदोंमोन आरो अरनबारिनि मोनसे मनरन्जन लाहारिया लिरनाय बिजाब दंमोन बे बिजाबखौ आङो माबा खालामदोंमोन नाटक खालामदोंमोन भाषा रोङैनि गेजेराव बेवहाय बेखौ अरनबारिनि बिबाराव बे मेथाइखौ बे नायजाब आफादखौ खालामहोदोंमोन आरो बेहायनो बेयावनो आच्छा नों मिथिनायाव बे माबानि हाइ स्कुला दंना गैयामोन नों फैबा बाथौफुरिनि हाइ स्कुला हाइ स्कुल गैया खुथा दोलबारि बेवहाय हाइ स्कुल गैयामोन मोनबो गैया स्कुलानो गैया सोर गायसननाय बे हाइ स्कुल बे हाइ स्कुलखौ उनाव रायजो गायसनदो आं जितिया
सिगां फैयो होमबाना पुरा दोलबारि आरो मोखौ गुमनाय माबा जागा दुब्लिबारि मा दोलबारि दुब्लिबारि मोसौ गुमनाय जागा बे बाथौ फुरिखिना बाथौ मन्दिर खिना बै बेयाव बिफां फांसे दङ करास बिफां बिनि सिङाव जनानै दाबो दं नामा? दाबो दोङो बे करास बिफाङाव जनानै थानाय सराजाया मिटिं खुङोमोन बर' हारिनि बाथ्रा बुङोमोन बर' रायजोनि बाथ्रा बुङोमोन बर' कृष्टि संस्कृतिनि बाथ्रा बुङोमोन बि बर' कलेजनिफ्राय आंखौ लाबोनानै ओरैनो थायोमोन आच्छा साहित्य सभानि जे हा मोनबाय साहित्य सभाया हेड अफिस बानायबाय बेयाव मानसिफोरा बुङो नोंनि आखाइ दं बिराद आंनो जिथिया प्रथम फैबाय आंनो बेयाव मोसानाय मुसुरनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोसाहोनानै ख्रिस्टि मोसाहोबाय नाटक खालामबाय बिदि नाटक खालामनानैनो आङो सोरबा खायसे हारिया देरलांगोन हारिया सेन्टिमेन्ट लानानै जातिखौ माने उन्नति खालामगोन आं भाबियाखैमोन मात्र आंहा इन्टारेस्ट मोनसे मेथाइ खेनांगौ माबा खेनांगौ नाटक खेनांगौ ओरैसो माबाना जाग्रत खालामबाय बे हाया जि जाबाय साहित्य सभानि बेखौ सोर नोंसोर गोसो होनानै जुजिनायनि उनाव जाखो बे हाया बे हाया माने थानेश्वर आदाया जथेस्थ माबा होदो इयाव माने आरो बिथिं आहमगाव दङ बिथिं हरसुक आहमगाव कटुकिपारा खथाबारि बिथिं पामुहि बिथिं दोङो खथाबारि बिदि लोगो नांनायनि रायजोफोरा लोगो नांनानै पुरा बेंखनजोबना थायोमोन आरो बेवहाय आरो बिथिं खेराइखौ फाथियोमोन खेराइ फाथिनानै रुथि सरगियारि होननाय सासे मानसि दंमोन बेवहाय सिगां पुरा नुनो दा रुथि सरगियारिनि नामावबो खायथ' भबन जादों आनसलिकनि रुथि सरगियारिनि भबना गिदिरनो थाङा बिदिहायनो नोंसोरो माने माबाखौ खालामबाय आरोखि ना दा नोंसोरो गुवाहाटियाव बै समावथ' ना ब्रजे बे समावथ' दख'ना गानामोन दख'ना गाननाय हाबाफारिखौ सोर लाबोजेननाय गुवाहाटियाव गिनानै गानामोन जेन'बा लाजिनानैबो गानामोन दख'ना बर' हिन्जावफ्रा दख'नाखौ लासै लासै जिथिया ख्रिस्टि मोसानाय सिगांनो दोनखायो बेवहाय कटुकिपारावबो दोङो आहमगावआवबो दोङो गरसुकआवबो दोङो ख्रिस्टि मोसानाया खिन्थु ख्रिस्टि मोसानायाव माबा गैयामोन कुनु बेलेग ड्रेस गानामोन बर' ड्रेसखौनो गानोमोन बर' ड्रेसखौनो गाननानै ख्रिस्टि मोसायो इसोर बेलेग ड्रेस मोनबो मिथियामोन ख्रिस्टि मोसाब्ला रनसुन्द्रि मोसानायफोरखौ ख्रिस्टि बर' दख'ना गाननानै मोसायोमोन इसोरो मोसानाय मा खालामोबा मोसायो बांसिन बै बैसागो फैबोला बि गामि लिंना लाना थाङो कमिटिफोरा बेवहाय थांनानै मोसायो बयबो बर' माबाफोरा बिदिनो नोंसिनि जुगावनो माने बेयाव हाइ स्कुल जाबाय एम इ स्कुलबो जाबाय आंबो खायसे मास्टारमोन गुदि फरायसालिनि सम्पाबति मा स्कुलनि नामा गणेशपारा प्राथमिक बिद्यालय बेहाय मेरला फरायसा दंमोन ना बे समाव नोंसोर थानाय दाथ' लासै लासै जेनेबा खमायलांबाय दा लासै लासै गैलियानो फ्राय मानसिफोराबो बेलेग जालांबाय जोंनि मास्टारफोराबो किसुमान बेरेखा खालामबाय गाव गावनि आच्छा आदा बर' हारिमुखौ लाखिनांगौबा नै दानि गोदान दावगाफुनाय महरगिरिफ्रा मा खालामनांगौ नोंनि मथे जोंनो एसे फोरमायलांदो आंनि मथे जोंनि जाता जोंनि जिथु ख्रिस्टि संस्कृति गासै खेराइ बाथौ फुजायावनो माबा जायो जागरण जायो बे बाथौ फुजा आरो खेराइ फुजानि दारैनो जोंनि ख्रिस्टि संस्कृतिया दावगालांगोन दाबो गानफ्रा दाबो ख्रिस्टि संस्कृति गाना बै खेराइ बाथौआवनो दोङो बिनि दारैनो माबा सोलिलांगोन दा बेवहाय ओनसोलाव बाथौ गायै सिगां खिन्थु बिदि बाथौ गायाखैमोन दा खिन्थु बाथौ गायै बाथौ फुजा खालामनांगौ जाबाय इनि मानसिफोरा बिनि दारैनो जोंनि बर' संस्कृतिफोराबो बिदिनो दावगालांगोन जोंनि उथिफुनाय गथ'फोरा जुदि इन्टारेस्ट होयोब्ला खेराइ मोसानानै बाथौ फुजिनानै बिदि दा बे हिसाबै माने बाथौ धोरोमा माने दावगागासिनो दं गुवाहाटियाव आच्छा दा बे जोब्बाय दा ब्रजेना नोंथांनाव दोंनैसो मेथाइ बिगोन नोंथाङा रोजाबनाङा बे समाव जों एसे ब्रेक लानि आच्छा दा आं बायदिबा नोंथांनाव मोनसे माने बाथ्रा मिथिनो लुबैना सोंनो नागिरदों आच्छा आदाखौ आं खोनादों मा नेसनेल बान्था मोनदों होननानै मा सिस्टेमाव मोनदोंमोन नोंथां बेखौ ओरैनो माने बर' हारिनि गेजेराव बा मानसिनि गेजेराव जायबा
गिदिंबाय थायो जायबा रायजोनि खामानि मावदो आग्रना जानानै खामानि मावो गतिके बेफोर मानसिखौ रायजोआ माबा बिसायदोंमोन बिसायनाय मथे आंबो गोलैनायसै बेवहाय भारत ज्योति बटा आं मोनबाय माबायाव मोनदों बेखौ बेखौ आं दिल्लीयाव मोनदों दिल्लीयाव मोननो हादोंमोन बे नेसनेल बान्था नङा होमबा नेसनेल बान्था दा जोबोद साबायखर आदा जायखिजाया आं मोनसे सोंबावनो लुबैदों आदा जेब्लानोखि माने 74 फैजेनदों होनदों बे गुवाहाटियाव दा बे फैजेननायनिफ्राय नोंथाङा बा आदाया जे माबाफोर बेयाव बर'नि नोंथाङा मोजां मोननाय सिनेमाफोर खामफ्लांनो मोन्दोंमोन नामा ना एसामिस बा बर'आनो जा जायखिजाया नोंथांनि जिबनाव आङो हारसा खालामाखै खिन्थु बर' खालामनो मोनदों आङो मोजां मोनबा दामोन मोनसे आच्छा आच्छा नाटक खालामदों मा सनाव खालामनो बेखौ जेबा गोसो दं सनखौ मनु गैया आच्छा बावबाय बहुद बावबाय अके धन्यबाद थाबाय आदा दा जायखिजाया आरो मोनसेबाव जे नोंथाङा जा बेयाव फैनानै जा नोंथांनि मोजां मोननाय जा जिहेतु रेडिअ रोजाबजेनदोंमोन बा गावनि मेथाइ सुजुनानै रोजाबनाय बेफोरखौ गोसोआव दङ नामा ओरैनो बाहाय सेस्था खालामनांगोन गोसोखौलाय आच्छा जा गोसोआव दङ बेखौ दोंनै दोंथामसो खनना देखायनो हागोन नामा हागोन देलाय होमबा बिलाइ रिपि रिपि खेजुरनि साङाव जिरायनानै दं बावबाय गानफोरखौ आरो जेनेबा आरो गुबुन लिरदों आं लिरनाय दं खायथ' खबानि देलाय साहित्य सभानिखौनो रोजाबलाय बर' हारिनि हिसाबै बर' हारिनि थुनलाइनि खाम्फायाव बर' हारिनि थुनलाइनि खाम्फायाव बिरो गोमो गाब फिरफिला बिरो गोमो गाब फिरफिला डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोनजों डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोनजों आलारि बाथिजों दावराय मासे आरो बिजाब गांसे बर' हारिनि थुनलाइनि खाम्फायाव बर' हारिनि थुनलाइनि खाम्फायाव जोबोद मोजां गथ'फोरखौ मोजां मोननानै 16 नभेम्बराव बा 16 नभेम्बराव बिराद गिदिर मिटिं जायो बर' हारिया बेखौ लानानै मोनसे मेथाइ सुजुदोंमोन आं ओरैबायदि आच्छा देलाय देलाय से 16 नभेम्बर से 16 नभेम्बर से 16 नभेम्बर से 16 नभेम्बर गोथार सान बर' बिमानि गोथार सान बर' जानायनि गोथार सान बर' बिमानि गोथार सान बर' थुनलाइनि से 16 नभेम्बर से 16 नभेम्बर बिबार माला आखायाव लानानै जोंथि बाथि नोंनो सावनानै बिबार माला आखायाव लानानै जोंथि बाथि नोंनो सावनानै लेवायै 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 लेवायै
हांख्राय हरगोन जों राव थुनलाइखौ लेवायै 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 हांख्राय हरगोन जों राव थुनलाइखौ 16 नभेम्बर 16 नभेम्बर बिराद मोजां आदानि मेथाइ होनना जों सानाखैमोन खिन्थु बे मेथाइखौ जों नोंथाङा लिरदोंमोन आरो बेथ' बिराद बुहुमावनो माने फोसावजानाय जादों बयबो मोजां मोनदों जायखिजाया दिनैसो बुजि मोनबाय आरो बिनि बागै ओरैनो मडार्न जेनेबा मा सिस्टेमनि मेथाइ माने आदाया माने लिरदोंमोन बा रोजाबदोंमोन लिरदोंमोन आं बहुत मेथाइ गोसोआवथ' थाजोबा गासैखौबो दुहा दुब्लिनि गोलाव लामाजों बारफुंना थानाय बेसर बारिजों दुहा दुब्लिनि गोलाव लामाजों बारफुंना थानाय बेसर बारिजों गोमो गोथां गाननानै देलाय देलाय बेरायनाया गोमो गोथां गाननानै देलाय देलाय बेरायनाया सोर सिखोला आया गदां गदां खानाय थफा बर' सिखोला आया गदां गदां खानाय थफा बर' सिखोला दुआ दुब्लिनि गोलाव लामाजों बारफुंना थानाय बेसर बारिजों सिनायहां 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 मोनबाय नोंखौ मालाबा सिनायखानाय रायदावहां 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 मोनबाय नोंखौ मालाबा रायदावखानाय गोमो गोथां गाननानै देलाय देलाय बेरायनाया सोर सिखोला आया गदां गदां खानाय थफा बर' सिखोला साबायखर आदा साब्रजेन रोजाबनायाथ' जोब्बाय हाबाफारिया दा मोनाबायबो दा रामसियारि परियाल होनबाथ' माने संगितनिनो परियाल बाजैयाबोथ' मेथाइ रोजाबो आरो नोंथांनि फिसाजो गितास्रियाथ' दा स्टेजाव रानि नङा होमबा बर'नि स्टेजफोराव बेखौ बयबो लेंहरो बिनि थाखाय आदाखौसो धन्यबाद होनांगोन गितास्रि बायसा जि सासे सिंगार जोनोम होनानै जोंनि आखायाव गथायनानै गालांदों थ' आदा खुलुमनाय बावबाय नोंथांनि जिउआ आरो गोलाव सम थाबावथों आरो जोंखौ गोदान गोदान हाबाफारियाव लांथो गोदान गोदान जोंनो सोलोंथाइ होलांथों बिदिब्ला जों बिदाय लानोसै आरो दे दे आनान गसाया मोजाङै लाखिथों दे गासै खामानिखौनो मावलां नोंसोरो जेनाबो मोजां फैलावाथ' दोनखायोना मोजाङानो असमियानि गेजेरावबो दे बिदिबा खुलुमबाय खुलुमबाय